सैताना सोर आरो जों सोर? मा सैताना गावनि हास्थायनाय बायदि गावनि गोसो बायदि जोंखौ दांनो हायो नामा? जोंखौ एटेक खालामनो हायो नामा? जोंनि जिउआव आनजादफोर लाबोनो हायो नामा? बेखौ दिनै जोङो क्लियार खालामगोन। लोगोफोर, जों गोबां फोथायारिफोरनि जिउआव मोनसे गोरोन्थि बुजिनाया मा मिथिबाय? जेखि जाया मानोना लोमजाबाबो, बेमार जाब्लाबो, माबा मोनसे दुखु खैफोद जाब्लानो माने डाइरेक्टलिनो सैतानखौसो गोसोखांग्रोयो। सैतानानो इफोरबायदि खालामदों, सैतानानो खालामदों, माने जेखि जाया मानोना माने सैतानासो गोसोआव फैग्रोयो, खुगायाव फैग्रोयो। बेखायनो दिनै आं नोंथांमोननो क्लियार खालामनो सानदों सैताना सोर आरो जों सोर। गोबांबार जोङो बे संसाराव थांना थानाय समाव जोंनि साननाय, जोंनि हास्थायनाया अराय सम बेनो जायो जाहाथे जोङो जेबो दुखु जारला खैफोद बेमार आजाराव जाहाथे जों गोग्लैया, आलो गोजोनै जाहाथे जों जिउ खुंनो हायो, बेनो जों साफ्रोमबोनि आसा। नाथाय जेब्ला जोंनि लाइफआव बिनि उल्था जायो अब्लाथाय जोङो सानो मा जे सैतानानो खालामदों। अके, नाथाय मिथिनांगौ बाथ्राया लोगोफोर बेसो, जों धोरोमिया जाब्लानो दि, इसोरखौ फोथायब्लानो दि जोंनि जिउआव दुखु फैनाय नङा, खस्थ' फैनाय नङा, लोमजानाय साजानाय जानाय नङा, माब्लाबाबो बे बाथ्राखौ इसोरा प्रमिस खालामाखै। मानो होनोब्ला जों पापि संसाराव दङ आरो आदम आरो हवानि पापा जों साफ्रोमनावबो दङ। बेखायनो बे संसारा इसोरनि नोजोराव साव गोनां जानायलाय दिनै जोङो बे संसाराव मोदोम हिसाबै थासान्दि जों साफ्रोमबोनि जिउआव मोनसे नङा मोनसे आनजाद, सानाय सुनाय, खैफोद बेमारा दिनै जोंनि जिउआव जों मोननो हायो, नुनो हायो, आरो बिनि गेजेरजोंनो मानसिया सानसे थैलांनांगौ जानानै फैयो। अब्ला दिनै जोङो सोलोंगोन बे सैताना सोर मार एक्चुअली। अके, जायखौ दि जोङो एथबां गेदेर टाइटेल होनानै जों बुङो सैतान सैतान सैतान, जेखि जाया मानो सैतान। एक्चुअली लोगोफोर, सैतान जानायनि सिगां बियो इसोरनि वार्कार, सार्भेन्टसोमोन, इसोरनि खामानि मावग्रासोमोन। अके, नकर होनना बुङो ना, सार्भेन्ट, खामानि मावग्रा। आरो सैताना एक्चुअली इसोरजों सोरजिजानाय मोनसे सृष्टिसो। जेरै जोङो बे संसाराव नुयोना इसोरनि सोरजिजानाय सृष्टि, क्रिएशन, बेफोरबायदि सेम सैताना इसोरजों सोरजिजानाय मोनसे क्रिएशन, सृष्टिसो। आरो सैताना इसोरनि न'करसोमोन, इसोरनि खामानि मावग्रासोमोन। नाथाय बियो इसोरनि बेरेखा पाप मावनायलाय सोरगोनिफ्राय नाख्लाय जानानै बे संसाराव सैतान महरै दिनै बियो इसोरनि बेरेखा मानसिखौ पाप मावनो थाखाय दिनै थुलुंगा होयो। अके, स' सैताना सोर होनना बुङोब्ला सैताना इसोरजों सोरजिजानाय मोनसे क्रिएशन, मोनसे सृष्टि, आरो सैताना इसोरनि वार्कारसो, इसोरनि खामानि मावग्रासो। अके, अब्ला जों सोर? जों सोर? जोङो इसोरनि फिसाफोर। जोङो सोर? गोसोआव लाखि, लिरनानै ला, गोसोआव लिरना ला। जोङो सोर होनना बुङोब्ला जों इसोरनि फिसाफोर। बाइबेलाव बुंदों गस्पेल अफ जन 1:12 सिरियाव जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा साफ्रोमनोबो इसोरा गावनि फिसाला फिसाजो फिसाफोर जानो थाखाय एकचार होबाय होननानै बुंदों। बाइबेलाव जों गले गले जों मोननो हायो जोङो सोर, जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि गेजेरजों जों इसोरनि फिसाफोर जानायनि थाखाय इसोरा जों एकचार होबाय होननानै बुंदों। अब्ला आं बुंलायनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोननि सिगाङाव। माहाजोननि फिसाला आरो खामानि मावग्रानि गेजेराव मा फाराग दं होननानै जुदि आं नोंथांमोनाव सोङोब्ला नोंथांमोना मिथिखाखागौ माहाजोननि फिसालाजों आरो खामानि मावग्राजों मा फाराग दङ। अके, दा बेखायनो जोङो इसोरनि फिसा जाबायब्ला, अके, इसोरनि फिसा जाबायब्ला आरो सैताना सासे क्रिएशन जानानै, सृष्टि जानानै, इसोरनि खामानि मावग्रा जानानै इसोरनि फिसा नों आरो आंखौ माब्रै गावनि गोसो बायदि दांनो हानो, माब्रै गावनि गोसो बायदि बे एटेक खालामनो? अके, बेखौ दिनै जोङो मिथिना लानायनि गोनां। एक्चुअली जोङो सैतान होननानै बुङोब्लाना बै टिभि सिरियाल मुभियाव जि नुयोना गुफुर गुफुर
मोदोम गैयि एकदमबारे बाराव बिरलाबायनाय आथिङा हायाव नांलायि जों बेफोरबायदि सैतानखौ साननानै लायो। बेखायनो जों गोबांबार बेफोरबायदि इमेजिन जों साननानै जोंनि गोसोआव मोनसे गिखांनाया फैयो। नाथाय सैथोआव सैताना बेफोरबायदि नङा। सैताना इसोरजों सोरजिजानाय मोनसे सृष्टिसो आरो जोङो इसोरनि बिसाफोर। दा बेखायनो सैताना जुदि नोंनि आरो आंनि जिउआव इसोरनि बिसाफोरनि जिउआव जुदि एटेक खालामनोब्ला सिगाङावनो बियो बिफा इसोरनाव जोंनि आफा इसोरनाव बियो पारमिसन बिग्रोनांगोन। मिथिगौना नोंथांमोना? नोंखौ आरो आंखौ आनजादाव खोख्लैनायनि सिगां, दांनायनि सिगां, एटेक खालामनायनि सिगां इसोरनाव बियो पारमिसन बिग्रोनांगोन। पारमिसन मोनागौमानि बियो जोंखौ माब्लाबाबो दांनो हाया। नोंथांमोना जबनि स्ट'रिखौ मिथिगौ, राइट? जबनि स्ट'रियाव जोङो मोननो हायो, जुदि जोङो 1 बालाबनि जेब्ला जोङो 10 सिरिखौ फरायगोन बेवहाय जों मोननो हायो सैताना इसोरनाव जबखौ दांनो थाखाय, जबखौ एटेक खालामनो थाखाय पारमिसन बिनांगौ जानानै फैदों। सैताना जबनि फारसे इसोरनाव बुंदों, मा नोङो जबनि गासै दंनाय मानिखौ नोङो बेंखनाखै नामा? अके, पारमिसन बिनांगौ जादों जबनि लाइफआव एन्ट्रि जानो थाखाय। आरो जों मोननो हायो जेब्लासिम जबनि जिउआव एन्ट्रि जानो थाखाय सैताननो इसोरा पारमिसन होआखै अब्लासिम जबखौ बि जेबो खालामनो हायाखै। नाथाय इसोरा बेनो पारमिसन होयो। थेवब्लाबो इसोरा जबनि जिउखौ फोजोबनो थाखाय, नस्थ' खालामनो थाखाय सैताननो पारमिसन होनाय जायाखै। अके, बेखायनो जबनि जिउआव गोबां रोखोमनि बेमार जादोंब्लाबो, दुखु सैनांदोंब्लाबो सैताना जबनि जिउखौ नस्थ' खालामनो हायाखै। बेनि गेजेरजों मा सोलोंनो हायो? सैताना गावनि गोसो जानाय बायदि माब्लाबाबो नों आरो आंखौ दांनो हाया, एटेक खालामनो हाया, जेब्लासिम इसोरा सैताननो पारमिसन होआ। आरो मोनसे बाथ्रा बुंबावनो सानदों नोंथांमोननो, जेब्ला जोङो जाकबनि जेब्ला जोङो 4 सिरिनि जेब्ला जों 7 सिरिखौ फरायगोन ना, बेवहायबो बुंदों, मा बुंदों मिथिबाय? जाकबनि 4 सिरिनि 4 बालाबनि 7 सिरियाव बुंदों, बेखायनो नोंसोरो इसोरनि सिगाङाव गं, सैताननि जेंगा गसं, अब्ला बियो नोंसोरनिफ्राय खारलांगोन। सैतानखौ होखारनो थाखाय इसोरा जोंनो पारमिसन होदों। मा होदों? सैताननि जेंगा गसंनो थाखाय इसोरा जोंनो अधिकार होदों, जोंनो पावार होदों। सैतानखौ जेब्ला जोङो बुङो थां होनना बुङोब्ला सैताना थांनांगोन, खार होनना बुङोब्ला सैताना खारनांगोन। ओरैबायदि अधिकारखौ इसोरा नोंनो आरो आंनो होदों लोगोफोर। बेखायनो सैताना माबोरै जोंखौ गोसो जानाय बायदि एटेक खालामनो हानो, माबोरै गोसो जानाय बायदि जोंखौ दांनो हानो, जेरैबायदि दिनै जोङो बुङो। बेखायनो लोगोफोर मिथिना लानाया मोजां, सैताना सोर आरो जों सोर। नाथाय गोबांबार जोङो रियेलिटि लाइफआव मा मोननो हायो? उमुक थुमुकनि गिर्जायाव सैतान हाबदोंनो, सैतान हमदोंनो, सैतान होखारदोंनो, उमुक थुमुकनाव सैतान हाबदोंनो होननानै जों गोबां बाथ्राखौ जों खोनानो मोनो। बेफोर मानि थाखाय जायो? बेनि थाखाय जायो लोगोफोर, जेब्ला जोङो इसोरनि बेरेखा, इसोरनि हामजायै जेब्ला जों खामानि मावो, अब्लाथाय एक्चुअलि जोङो मा खालामो मिथिबाय? इसोरनि बेरेखा हाबा मावनाय माने, इसोरनि बोसोनखौ सिफायनाय माने, इसोरनिफ्राय जों गोजान जानानै गावनि जि जिउनि दरजा, अके, जे जिउनि दरजाखौ जोङो सैताननि थाखाय जों खेवना होयो। माने फै, माने पारमिसन होनाय जायो, फै आरो नोंनि गोसो बायदि खामानि माव होननानै एक्चुअलि बुंनाय जायो। जेब्ला जोङो इसोरनि हामजायै खामानि मावनानै जेब्ला जों इसोरनिफ्राय गोजान जायो, माने पाप मावबानो, इसोरनि हामजायै खामानिखौ मावब्लानो जोङो सैताननो गावखौ गथायनाय जायो। अब्लानो सैताना जोंनि जिउआव खामानि मावो। बुजिबायना? जेरै जोङो जुदास इस्कारियतनि बागै जों सोलोंनो हायो। जेरै जुदास इस्कारियतखौ सैताना दैदेनदोंमोन। जेब्ला जों इसोरनि बेरेखा खामानि मावो, इसोरनि बेरेखा जों लाइफ खुंनो नाजायो, अब्लानो जों गावनि जिउखौ जोङो सैताननि आखायाव गथायनाय जायो। बेखायनो सैताना गोबांबार जोंनि जिउआव एटेक खालामो, जोंखौ आनजादाव खोख्लैयो आरो जोंखौ दैदेनो। आं नोंथांमोननो मोनसे जोबोद गोनांथि बाथ्रा बुंनो सानदों, गोसोआव लाखि। सैताना जोंखौ खालि गोरोन्थि मावनो थाखाय, आनजादाव खोख्लैनो थाखाय इसोरनि
जेंगा मावनो थाखाय जोंखौ खालि थुलुंगाल'नो हायो। गोसोआव लाखि, सैताना जोंखौ जबरदस्ति गोदनायाव सोरसोमनानै फर्सफुलि माब्लाबाबो जोंखौ आनजादाव खोख्लैनो हाया, माब्लाबाबो जोंखौ मा खालामनो हाया, एटेक खालामनो हाया। जेब्लासिम जोङो पारमिसन होआ, सैताननो पारमिसन होआ, जों गावखौ हगारसारना होआ, अब्लासिमहालागै सैताना माब्लाबाबो जोंखौ गावनि गोसो बायदि जोंखौ गोदनायाव सरसोमना फर्सफुलि जोंखौ पापाव खोख्लैनो हाया, जेब्लासिम जोङो गावखौ गथायनानै होआ। अके, दा जोङो फर एग्जाम्पलि मोननो हायो आदम आरो हवानि जिउआव। आदम आरो हवाखौ जास्ट पाप मावनो थाखाय थुलुंगाल'सो होदों सैताना। इसोरनि बेरेखायै इसोरनि बोसोनखौनो सिफायनानै नंखाय बाथ्रा बुंनानै आदम आरो हवाखौ मा खालामनो, थगायनानै पाप मावनो थाखाय थुलुंगा होदों। आरो बै थुलुंगा होनायाव, बै नंखाय बाथ्रायाव आदम आरो हवाया मा जायो, मा गोग्लैयो, फासियो। नाथाय सेम एग्जाम्पल, सेम आनजाद सैताना जिसु ख्रिस्ट'खौबो खालामदोंमोन। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ 40 दिन फास्टिंआव दंमोन, बै समावबो सेम आदम आरो हवाखौ जेरै आनजादाव खोख्लैनो थाखाय थुलुंगा होदोंमोन, थिग बेफोरबायदिनो सैताना जिसु ख्रिस्ट'खौबो आनजादाव खोख्लैनो थाखाय बेफोरबायदि थुलुंगा होदोंमोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ सैताननि बे थुलुंगा होनायाव गोग्लैयासै। दा फारागा मा? फारागा बेनो, आदम आरो हवाया सैताननि फाव फान्दायनायाव आन्दायनानै सैतानखौ गावनि जिउआव एलाउ होदों, पारमिसन होदों। बेनि थाखायनो आदम आरो हवानि जिउआव सैताना खामानि मावनानै आदम आरो हवाखौ पापाव खोख्लैदों, इसोरनि बेरेखा मावनो थाखाय मा खालामदों, आनजादाव खोख्लैदों। आरो जिसु ख्रिस्ट'आ सैतानखौ मा खालामदों, बियो सैतानखौ फेजेनदों। बियो सैताननि थिननाय बायदि, बुंनाय बायदि बियो मा खालामाखै, गावखौ सैताननो गथायाखै, गावनि जिउआव सैतानखौ एलाउ होआखै, पारमिसन होआखै। बेखायनो सैताना जबरदस्ति जिसु ख्रिस्ट'खौ पापाव खोख्लैनो हायासै। दा बिनि गेजेरजों आं नोंथांमोननो बेखौनो क्लियार बाथ्रा फोरमायनो सानो, सैताना इसोरजों सोरजिजानाय मोनसे क्रिएसन, मोनसे सृष्टिसो। आरो जों साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबाय, बिसोरो इसोरनि फिसाफोर जाबाय। आरो जोङो फिसाफोर जानायलाय इसोरा जोंखौ प्रटेक्ट खालामो, इसोरा जोंखौ रैखा खालामो। आरो इसोरा जोंनो सैतानखौ होखारनो थाखाय जोंनो अधिकार होदों, जोंनो पावार होदों। आरो इसोरनि प्रटेक्शना अराय सम जोंजों लोगोसे दङ। बेखायनो सैताना गोसो बायदि माब्लाबाबो नोंखौ आरो आंखौ दांनो हाया, नोंखौ आरो आंखौ आनजादाव खोख्लैनो हाया। बे बोसोरनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथोंसै।